बिसोरो जाबाय मोनसे ओरैबायदि पार्टी आयाराम गयाराम होननाय मोनसे पार्टी। दानि जुगाव UPPL नि जितु प्रमद बर'नि बुंनाय रावखौ खुगायाव मुखते मिथा मिथा बाखि सब कथाथु किता ओरैनाय प्रमद बर'नि बुंनाय रावफोरा गासिबो नंखाय खुगायावल' गोदै गोदै आरो बाखिया सब गोखानो। बिथाङा बुंनाय समाव गोदै गोदै बुङो, जाहोनाय समाव गोखा गोखै माबा माबिखौ जाहोयो। गतिके प्रमद बर'नि जितु दखाननि माल बुस्थुफोरखौ दानिया रावबो जानांला माने जोब्बाय आरोना। बिथांमोना माने थाइसेनि बुस्थुखौ दखानाव लाबोनानै 20 थाखायाव फाननाय होननाय बाथ्राया बे प्रमद बर'आनो। माने थगाय मा होननानै थगायबोबाय। दालायनो गाव MLA MP जायोबा BTC सरकारखौ सेफायनानै गोदानै इलेक्सन गेलेफिनगोन, हाग्रामा महिलानि सरकारा बायगोन, UPPL सरकार फैफिनगोन। फाग्लानि राव बेखौ दानि जाम्बा जाम्बिफोरा थारमाने मिथिनो बाखि गैला। बिथाङा ओरैबायदि सासे थगायसुला मानसि, थगाय मा होननानै थगायबावनो, थगायनायनि जायगायानो गैला। ओरैबायदि सासे मोनसे बुस्थु जिनिस आरो नायो बिथाङा जितु UPPL नि प्रमद बर' लिडार। बिथाङा गावनो गाव बुरा जानो लुगैयो, गावनो हालमाजि जानो लुगैयो होननाय बाथ्रायाबो सैथो खोथा। बिथाङानो MP यानो जाहैसिगोन। MP जायोबा बेहाय आरो MLA खौ डाबल मोनगोन आरो बिथाङाथ' डाबल मोना। MCLA बो जाखानानै दङ। इलेक्सन गेलेबाय देरहाबाय MCLA जानानै दङ बियो। खामानि गैयि MCLA आरोना, जेबो खामानि मावनो हायि MCLA। बेनिफ्राय दाखालि बावै MP जाबाय होनना खोनादोंमोन, दा MLA जाबावनो नागिरदो। माने खोथाया बेनो आयाराम गयाराम, MLA बो जागोन, गावबुराबो जागोन गावनो, आरो गावनो माबा माबि हालमाजि सालमाजिबो जागोन। ओमफ्राय मन्थ्रियाबो गावनो, मिनिस्टाराबो गावनो, MLA आबो गावनो। गतिके बेफोरबायदि माने थगायसुला गादिनि लुबिया माबा माबिफोरखौ फोथायना लाब गैला। जा बुंबाय बुंलांबाय जोब्बाय। नोंथांमोना सिगाङाव फोथायदोंमोनबाबो फोथायबाय। आरो BPF निफ्राय जाय UPPL आव थांदोंमोन बिथांमोना आलासि जाहैदोंमोन, दा न'आव गिदिंनानै फैफिनजोब्बाय। आरो बिसोरजों लोगोसे UPPL आव जेसेबां दंमोन जोंनि UPPL नि जितु गोख्रों दैदेनगिरिफोरा बिसोरजों फैफाबाय। दा बिसोरजों रावबो मोजां मानसियानो गैला। आयाराम गयाराम बाबुमोन खानैसो दङ, बिथांमोना माने मा बुंनो आरोना, एसे मोदोम सोरानायनि माबा माबिफोरखौ प्रेक्टिसफोरखौ होगासिनो दङ। हौ हा होननाय, या झुम होननायफोरखौ। गतिके बिथांमोनखौ फोथायनानै लाब गैया। नोंथांमोना 9 तारिखै गावबा गावनि बेसेन गोसाखौ नांगोलखौ नागिर फार्स्ट दाम बुनानै हो जोब्बाय।